नोंनि आधाराव नोंनि बुंथिनाय मोनफ्रोमबो प्रतिज्ञानि सायाव सोनारनानै आफा जोङो फोथायनायजों जोङो फोरमायदों जेसेबां मानसिफ्रा नोंनि आखायाव नोंनि आथिं गुदियाव सफैबाय गाव गावनि गोसो बायनाय जिउखौ नोंनो होबाय बे गासैबो नोंनि आथिं गुदियाव नोंनो गाव गावनि जिउखौ होबाय आफा आरो नोङो बे गासैखौबो नोङो गावनि आखाइजों बोजबना लानायनि थाखाय आफा नोंखौ आंहा हामबाय होननानै बुङो आफा जोंनि थार जिउखौ बिसोर साफ्रोमनोबो जोंनि खालामनानै होबाय आफा बिसोरो जोंनि गोख्रों उइकनेस साख्रि जायो जेरुसालेमनिफ्राय लानानै जुदिया समरिया आरो खैफोदनि जिउ फोरमायनायजों आफा बिसोरो साख्रि जानो हायो आफा नों बेबायदि आशीर्बाद होदो आफा नोंनि बाथ्रा